खुलुमबाय प्रेज द लर्ड गड ब्लेस यू ऑल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बेनिफ्राय आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय। आङो दिनै मोनसे बिषयाव आङो सावरायज्लायनो सानदों राफलि जे पास्टरफोरा गासैबो गुफुर हि गानो आरो बे गुफुर हि गाननाय ड्रेसाव माबा इसोरिक शक्ति बा इसोरा माबा मोनसे बोलो बेयाव हरो नामा नङाब्ला मानोथो गासैबो पास्टरफ्रा बेबायदि गुफुर गानजोबो आरो बेजों लोगोसे मोनसे आङो कमेन्टनि भिडिअखौबो गुसुङै लाफानो सानदों। पास्टरफ्रा खर'आव मानो आखाइ दोनो पास्टरफ्रा गोथार जोब नामा बेनि सोमोन्दै आं एसे रायज्लायनो सानदों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। दा सिगांसिनथारावनो जोङो जेसेबां पास्टरफोर मानो बिसोरो हि गुफुर गानो बेखौहाय बाइबेलनिफ्रायनो बेबायदि थिननाय दंमोन नामा बेबायदि मोनसे जोंनियाव सोंनाय फैयो आरो गानाबा जाया नामा गानाबा इसोरनि हाबा मावनाय जायो ना जाया बेबो मोनसे जोंनि गोसोआव सोंनाय। थ' बेखौ जोङो रायज्लायनायनि सिगां जोङो माखासे बिसयाव थांनांगोन जे सिगांसिनथार एलिया नाबिया जेब्लानाखि सोरगोआव लांखोजायो बिनि उनावहाय बे एलिया नाबिनि जे ड्रेस गाननाय ड्रेस बे ड्रेसा इलिसानाव फैदों आरो इलिसाया सासे साधारन एलियानि सासे साधारन सोलोंसामोन बेयो सोलोंग्रामोन बिनि शिष्य आरो जेब्ला इलियानि ड्रेसा बिनियाव फैयो इलिया जेसेबां मावदों इलिसायाबो बेबायदिनो इसोरनि हाबाफोरखौ मावग्रा जादों बोलोखौ मोनदों। दानिया फैदो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोबोद भिरनि गेजेराव थांदोंमोन सासे 12 बोसोरनि हिन्जावसा थै खुरुनजानाय बियो जिसुनि गस्ला रोबैयाव गाननाय हि रोबैयाव दांनानै बिनि बेमारा गादोंमोन। जिसुनाव रिकुवेस्टबो खालामाखै बियो जिसुनि मोदोमावबो दाङाखै जास्ट बे जिसुनि सि रोबैयाव गाननानैल' बियो फोथायनानै दांदों आरो बिनि बेमारा लोगो लोगो गादों। बे मोनसे उदाहरन दंबावो पावलखौ जेब्लानाखि मोनसे दिपआव अर सायनायाव नावा बिसिना गोदोनानै दै सानस्रिनानै बिसोरो दिपआव मोनखोहैदों आरो बे दिपआव अर सायनायाव जिबौआ अरदों सौदों पावलखौ। बेनिफ्राय पावला बे गामसा गावनि फालि दं बे फालिजों फिस्रिनानै जिबौनि बिसाबो जेबो खालामनो हायाखिसै। थ' बेबायदि उदाहरनखौ जोङो बाइबेलाव मोनो। दानिया बे सोरबा बेमार हामनाय सोरबा बेमार हामै बे इसोरनिसो गोसो नों आंनि साननायजों हास्थायनायजों बे जाया बे गासैबो इसोरनि गोसो इसोरा सोरखौबा सोखानोबा सोखागोन आरो बै समावहाय बाइबेला गैयैखाय इसोरा गावनि मिनिस्ट्रिखौ एरहोनो थाखाय आसरित सोमोनांथाव हाबाफोरखौ मावोमोन दाबो मावो जेरावहायनाखि इसोरनि रायजोनि प्रसार जायाखै बे जायगायावहाय इसोरा दाबो सोमोनांथाव खामानिखौ मावो जेरावहायनाखि बाइबेल सौहैयाखै इसोरनि बाथ्राया सौहैयाखै बेयाव इसोरा दाबो मावो। दा जेब्लानाखि जिसुआ इसोरनि मिनिस्ट्रिखौ गायसनना गालाङो बेनिफ्राय पेटरनो दायथ' होलाङो आरो बे पेटरनिफ्राय दिनैसिमाव जेरखम आयेन कानुन आरो पावलाबो बेयो उन नङा होनदों बिनि दारैबो गोथार जिउआ गोबां गिर्जानि सोमोन्दै आयेनफोरखौ लाबोदों। दा बै समनिफ्राय मोनसे सोलिबोनाय जे पास्टरफ्रा बेबायदि ड्रेस गुफुरखौ गाननांगौ नाथाय बे ड्रेसखौ सोरबाया इउनिफर्म हिसाबै बाहायो
दा बे ड्रेसखौ इउनिफर्म हिसाबै जेब्ला बाहायो बेयाव इसोरनि शक्ति थानाय नङा। बेबायदिनो जोंनि गोबाङा नैबे बाइबेलखौबो बे बाइबेलखौबो जास्ट मोनसे लेखा बादि बाहायो आरो जेब्ला बेखौ लेखा बादि बाहायो बे लेखायानो जायो। नाथाय जों फोथायारिफ्रा बे लेखा नङा, नाथाय बे इसोरनि राव, इसोरनि बाथ्रा। जोङो इसोरजों रायलायनोब्ला जोङो बेखौ बोलायोब्ला जोंनि गासैबो जिबननि सोंनाय फिननाय जों बे बाइबेलाव मोनजोबो। बुंनायनि ओंथिया जाहैबाय जेब्लानाखि नोङो बे गिर्जा बिन्दुआव गानग्रा पास्टरफ्रा जे गुफुर ड्रेसखौ गानो, बे गानग्रा ड्रेसखौ मोनसे जोंनि इउनिफर्मल' बेबायदि साननाया बेनाव जुदि थायोब्ला बे इउनिफर्मानो जागोन। नाथाय बेखौहाय जे अर्डेन होनानैसो बेखौ गानहोदों बे ड्रेसखौ, बे ड्रेसाव इसोरिक शक्ति दं, इसोरनि होजानाय गुन दं। जे इलिया नाबिया जेरै इलिया नाबिनि गस्लाया जेरैबायदि गुन दं बेयाव दं, जिसुनि सि रोबैयाव दांनानै जेरै बेमारा हामदों बे गुना बे गस्लायाव दं। पावला फालिजों सास्रिनानै जेरेखम आसुरित सोमोनांथाव हाबाया जादों, जिबौनि बिसआबो जेबो खालामनो हायाखै, बे गुना बे ड्रेसाव दं। अर्डेन, मानोना बे ड्रेसा अर्डेन होजानाय, ओरैनो नङा। बिनिखायनो बे गस्लाखौ मोनसे रिचुवेल, खारन बे गस्लाखौ नोङो दखान बाजार हाथाय बाजाराव गानलाबायनो थाखायहाय होनाय जायाखै। बेनिखायनो पास्टरफ्रा जेब्ला गिर्जा खालामो, इसोरखौ खुलुमनायनि हुदाफोर खालामो, अब्लाल' बे ड्रेसखौ गाननाय जायो। जोबनाय लोगो लोगो खुनाय जायो। आरो बे ड्रेसखौनो नोङो जुदि हाथाय बाजाराव गानोब्ला बे दाम गैला। बे जे इउनिफर्माव थांहैबाय, बेयो मिलिटारिफ्रा आर्मिफ्रा जेरेखम ड्रेस इउनिफर्म, बे इउनिफर्माव थांबाय, स्कुल इउनिफर्म जेरेखम बेयाव थांबाय बे। बेनिखायनो बे इउनिफर्म नङा, नाथाय बियो अर्डेन होजानाय। बे गस्लायाव, गुफुर गस्लायाव जाहाथे मुंबो दागि दानांथों। दागि मिन्स माबा मोनसे गोसोम दागि, माबा खालि गोलैदेरनाय दागि नामा, बेखौ आं बुङाखै। सैताना बे गुफुर ड्रेसाव गोसोम दागि फोनांनो नाजायो। आं बेखौ उननि भिडिअआव मालाबा आं लाबोगोन फोरमान सहकारे, दिनैनि टपिक नङा बियो। दा बे गस्लाया ओरैबायदि गुन गोनां, गिर्जा खालामनाय एबा रिचुवेल हुदा सलायनायावल' इसोरखौ खुलुमनाय टाइमाव बेखौ गाननाय जायो। आरो बेखौ गुबुन बिथिङाव बेखौ गाननाय जाया। बबेबा मोनसे आननेसेसारि गाननानै थांलाबायोब्ला इसोरनि हाबा मावै बेबायदियावबा बेयो आननेसेसारि जाहैगोन। बेनिखायनो बे ड्रेसा इसोरखौ खुलुमनाय, सिबिनाय हाबाफोर मावनायावल', हुदा सलायनायावल' गानजानो नांगौ। निस्सय बे गस्लायावबो गुन दं, इसोरिक गुन दं। दानिया पास्टरफ्रा खर'आव मानो आखाइ दोनो? पास्टरफ्रा गोथार जोब नामा? बे मोनसे कमेन्टआव सोंनाय फैदों। खारन आं मोनसे भिडिअ होदोंमोन जे मैया, जे जानला मोनला आखाइ, मालायनि सायाव आखाइ दाहो, पावला जे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो बे कुइसना फैदों, पास्टरफ्रालाय मानोथो खर'आव आखाइ दोनो? पास्टरफ्रा आखाइ दोननायनि उद्देश्य आं बेखौ खिन्थानोसै। पास्टरफ्रा जाहैबाय अर्डेन होजानाय। बिसोरो अथ'रिटि, हाइ अथ'रिटि, अथराइज दं। जेब्लानाखि सासे बेक्तिखौ फोगोमगोन, बिनि खर'आव आखाइ दोनगोन। सासे बेक्तिखौ बाप्तिस्मा होगोन, बिनि खर'आव आखाइ दोनगोन। खाफाल आरो बिखायाव क्रुसनि हांखो होनांगोन। बेखौ होनो थाखाय बिनि नामानो जाहैबाय रेभारेन्ड। बियो पास्टर, बेनो अर्डेन होनाय जादों, बेनो अथराइज होनाय जादों। बेनिखायनो बेहा बे खामानिनि थाखाय
बेहा अधिकार दं। दानिया गासैबो पास्टरफ्रा गोथार जोब नामा? नैबे खेथ्रआव आङो सोरबा सासे पास्टरा पापी, सोरबा सासे पास्टरा गोथार, बेखौ आङो बासिनाय नङा, बिजिरनाय नङा। खारन बे जोंनि खामानि नङा। जों फोथायारिफोरनि सोर पास्टरा गोथार, सोर पास्टरा पापी, बेखौ बिजिरनायनि खामानि नङा जोंना। जोंनि खामानिया जाहैबाय इसोरखौ फोथायनाय आरो गावखौ जिसुआ थिननाय बायदि गुसेब लामाजों आगान सुरनाय। बै पास्टरा बे गोथार ना पापी, बेखौ बिसार खालामनो बाइबेला जोंनो अधिकार होआखै। बेनिखायनो बियो गोथार ना पापी बे मेटार खालामा। इट इज डाज नट मेटार फर आस। जोंनि थाखाय बियो गोथार ना पापी बेजों खुनु सोमोन्दो गैया। खारन नों सासे साधारन बिलिभार, नोंहा खुनु दायित्व गैया। नों साधारन बे पाब्लिक बेक्ति, नोंहा इसोरनि रायजोआव हाबनो मोननांगौ, बेसो उद्देश्यआ। बेनिखायनो बै पास्टरा गोथारब्लाबो पापीब्लाबो बियो इसोरनि हाबाखौ जिहेतु मावदों आरो जेब्लानो बे ड्रेसखौ बियो गानदों आरो बे गोदोनि सिस्टेमै फैनायखाय जुदि नोंहा आरो आंहा बासायजानांगौ दङब्ला बे पास्टरनि दारै बासायजानायखौ मोनगोन। बे पास्टरनि आखाइजों नोङो साक्रामेन्ट जागोन, आंबो जागोन। जुदि जोंहा इसोरनि रायजोआव हाबनो मोनथाय अधिकार जग्यता दङब्ला बे पास्टरा होबथानो हानाय नङा। आरो आंहा हाबनो मोननांगौ जग्यता जुदि गैयाब्ला बे हाजार गोथार पास्टरा फैनानै आंनि थाखाय खर' आखाइ दोन बा प्रार्थना खालाम, बे पास्टरनि बिनायजों आं नख्रां रायजोआव हाबनो हानाय नङा। बेनिखायनो सोर पास्टरा बेसेबां गोथार, सोर पास्टरा बेसेबां पापी, बे बिसार खालामनाया जोंनि खामानि नङा। बेनिखायनो ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर, जोङो गुबुनखौ आसि थुनानै नङा, जोङो बाइबेलखौ नायनानै प्रभु जिसु ख्रिस्टनि गासैबो बोसोन, इसोरनि गासैबो बोसोनखौ सिगाङाव दोननानै जोङो बिनि उन उन आगान सुरलांनायासो जोंनि उद्देश्य जानांगौ। हाबनो मोननांगौ जग्यता जुदि गैयाब्ला बे हाजार गोथार पास्टरा फैनानै आंनि थाखाय खर' आखाइ दोन बा प्रार्थना खालाम, बे पास्टरनि बिनायजों आं नख्रां रायजोआव हाबनो हानाय नङा। बेनिखायनो सोर पास्टरा बेसेबां गोथार, सोर पास्टरा बेसेबां पापी, बे बिसार खालामनाया जोंनि खामानि नङा। बेनिखायनो ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर, जोङो गुबुनखौ आसि थुनानै नङा, जोङो बाइबेलखौ नायनानै प्रभु जिसु ख्रिस्टनि गासैबो बोसोन, इसोरनि गासैबो बोसोनखौ सिगाङाव दोननानै जोङो बिनि उन उन आगान सुरलांनायासो जोंनि उद्देश्य जानांगौ। माबाफोर जुदि बुजिबावनांगौ दङब्ला इसोरा जोंनो बे गियानखौ होथों। मानोना बे आं बांसिन रोंगौ, सोरबा बांसिन रोङा, खम रोंगौ, बिदि जेबो खोथा नङा। खारन बोसोन बिजाब 2:6 गियान, बुजिनाय आरो बुद्धि बेफोर गासैबो इसोरनिफ्रायसो होननानै बुंदों। बेनिखायनो जों बिलिभार्सफोरनि थाखाय बे बाइबेलानो जोंनि जिउनि सोरगोआव हाबनायनि मोनसे लामा। बिनि बोसोन बादि जोङो थाबायनो नांथारगोन। बेखिनिखौ आं बुंबाय। नाजारेन जिसुनि मुङै आमेन।